दोंसोयो फिसा फिसा ओमफ्राय आंनि बिजामादै बेल सालायनो बेलसा थिखांनो नालाय लायोबासो फैसा बरन्दा आबैनि थाखाय थुनलाइ राजाखौ मोनलांनाय मामिया दा ओंखाम मोनजायाबा मा जानांगौ बिसोर मिथिया बिसोर जेबो मिथिया बिजेबो मिथिया न'आवसो दङ आंसो लाबोदों गारियाव ओंखारनायाव सासेल' ओमफ्राय साखा थांदों बिसोरो फिसा ओमफ्राय आंनि बिजामादै बेल सालायनो बेलसा थिखांनो नालाय लायोबासो फैसा बरन्दा आबैनि थाखाय थुनलाइ राजाखौ मोनलांनाय राजाखौ बे नङालै गारिखौ लायगोनसो थांबाय बेनाव गैयाना गैया It was Zubiras Brahmana. Not the figures, white people.
কয়েকটা ওপর ঠিক করে লয়েছি 14 years. এই কাউন্টারতে করলে হচ্ছে হাতে ফুলি আছে কি আছে আর পেট্রো শেষ বুঝিনা আর পিছপানে আছে 디글이 나랑 세미티비가 스무디 피냐 ang 파스타서 বাই মানে আর নাই আর বাই Vai falar.